लोगोफोर आंनि एम्फौ फिसिनाया जोंना इउपिपिएल सरकारा फर्मल बर' सारा चिफ मिनिस्टार जालायनानैबो जेबो होनो हाया नालाय, बेनिखायनो नै एम्फौ फिसिनोसो जादों आङो। नै एम्फौ फिसिनाय, एम्फौ फिसिबाय आङो। इउपिपिएलआ जोंनि देरहाबाबो जेबो मोनहैखानो टिकारजोंनो मा मावनानै जागोन मा मावनानै जाया, एम्फौखौनो फिसिनानै जाबाय आं। नै एम्फौ फिसिनायनि लनफोर मोनलाबो जागौलाय, आराम फिसिनो हागौ आङो न' लुलायनानै। नै ओरैबो दंबावोसो नै बेबो नै लोगोफोर जोंना एम्फौआ नै बेसेबां दङ, आरो ओरैबो दङ नै लोगोफोर नायनानै ला एम्फौआ माबायदि फिसियो आङो। हिनजाव बायदि फिसिखायो आङो, हिनजावफ्राबो हाबावासो आंजों। ओमफ्राय नै ओरैबो दंबावोसो नै लोगोफोर, नै सोर जानो गोसो बेयो बुधबार बिस्थिबाराव मोनजाहैगोन बेखौ, बिमा जाबाय नालाय। ओमफ्राय नैबे बे गिदिर गिदिर जाबाय, बियो गाबोन बियो बुधबार बिस्थिबाराव मोनजागोन। बियो ओंखारबाय, अजा ओंखारबाय। बेखौ ओरै खानांगौ, बे दावखोबायना, बियो एम्फौ फिथोब थोबनोसै, एम्फौ फिथोब होनोसै बियो। गोमोना गोमोना बे मोनजेनबाय, बियो मोनजेनबाय। बिदि जायो एम्फौआ थुला जायगा नागिरला। लोगोफोर बे मोनबाय, बे मोनबाय, बियो मोनबाय, गोजा गोजा जाबाय। बेथ' गाबोन समफोर अजा ओंखारनो हागौ। बेबो बिमा जाखाबाय, गिदिर गिदिरसै। बेबो गिदिर गिदिर जाबाय। ओमफ्राय बेखौहाय नैबो लैखोना बिलाइ दोनबाय आं, जमानो दोनहैखाबाय नालाय, नैबो सोनानै दोनबाय। बेवहाय दोनबाय आङो, सिङाव दोनबाय आं। बे सिङाव सोबाय आं, बेखौ सोबाय आं। लैखोना मांखोनोसै बिदि दोनबाय। बेबो दोनबाय। बे लैखोना फिथर जाबाय बियो, बेखौ सानथामजोंसो खागोन। सानथामजों सोरबा जानो गोसोबा समबार मंगलबार बुधबाराव फन खालाम। ओमफ्राय गोगोम फिसिखायोलै आङो, मा जारला जा, जेबो साख्रि मोना नालाय, जेबो खामानि मोना नालाय। एम्फौ फिसिदों आं। गिजि गब्लं न'फ्राव फिसिबाय। ओरैबो दङ। नायनानै ला आंनि न'आ, नायजालाय न'नि अबस्था मा जारला जा।